सिगांथारावनो आंनि एसके बड'ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोनो नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबावनाय थाबाय आरो बेजों लोगोसे दिनै सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायनो हागोन। दायो आङो चिरां डिस्ट्रिक्ट बेबायदिनो लाइमुथि हालामाव दंफैयो आरोना। लाइमुथि हालामाव बेबायदिनो मोनसे भलिबल बादायलायनाय होदों। दायो नायनानै लानो हागोन। नै ओरैबायदि गिदिर होदों आरोना। फार्स्ट देरहानायनि थाखाय बेबायदिनो ट्रफिजों लोगोसे मानिबो हरफानाय जागोन। 5000सिम हरफानाय जागोन। नोंथांमोना दायो आंनि चेनेलनि दारैनो मिथिलांजोबगोन आरोना। अब्ला नायनानै लादो लोगोफोरनो ओरैबायदि मोजां खेलाखौ होगोन आरोना। दायो आङो कमिटिनि मानसिजों क्लियार लागोन। दायो आंनि चेनेलनि दारैनो नोंथांमोना क्लियारखौ मिथिजोबगोन आरोना। बेसेबां देरहानायनि थाखाय बा जेननायनि थाखाय बेसेबां। अब्ला नायनानै लादो लोगोफोर। भिडिअखौ स्किप खालामा माथो नायलांदो। सिगांथारावनो आंनि एसके बड'ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों ओरै ब्रादारमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दायो आङो बेबायदिनो लाइमुथि हालामाव दंफैयो आरो दा बे लाइमुथि हालामाव बेबायदिनो जोबोद गिदिर मोनसे बेबायदिनो भलिबल बादायलायनायनि खेला होनाय जादों। दायो बे खेलायावहाय उइनार जानायनि थाखाय बेबायदिनो बेसेबां प्राइज आरो बेबायदिनो रानार्स आपनि थाखाय बेसेबां प्राइज दायो आं ओरै कमिटिनि ओरै बिथांमोन दङ नै ब्रादारमोनजोंनो आङो क्लियारैहाय मिथिनानै लानि। दायो सानबैसेनि हाबाफारि लानानै बे खेलाखौ होदों आरो देरहानाय आरो जेननायनि थाखाय मा प्राइज दं ब्रादारमोनानो खिथाहरनो थाखाय खावलायनाय थाबाय। गिबियावनो एसके बड'ब्लग एसके बड'लेण्डनि रादाबनि जानानै आं नोंखौ साबायखर बावनो थाबाय। दायो जोङो डे आरो नाइट बे साननैनि हाबाफारि लादों। जोङो बेखौहाय आखाइ लादों मावनो थाखायहाय। दा बेजों लोगोसे आरोबाव जोङो प्राइजखौहाय लाबोदों जाहैबाय देरहानो थाखाय 20,000 आरो जोंनि थाखाय 15,000 बेखौ प्राइज खालामदों। बेजों लोगोसे आरोबाव जोङो ट्रफि दङ बेखौबो जोङो लाफादों आरो। ओरैनो मोनबैसे टिम जादों दायो? दायो 8था टिम जाना फैबाय। ओमफ्राय बेयावहाय टिकेट लानाय जादों? औ टिकेट लानाय जादों। बेसेबां खरि लानाय जादों? 100 रां लानाय जादों टिकेटखौहाय। लोगोसे सियारावहाय जिरायनो मोनगोन। सियाराव जिरायनानै नायनो हागोन जाहैबाय। आरो बेजों लोगोसे बेयावहाय आलासि महरै सोरबाफोर नुजाफैगोन नामा? आलासि महरै दा नुजाफैगोन जाहैबाय जोंनि सार सावरायग्रा बिथाङा नुजाफैगोन। दा बेलासिनि 3था रिंगासिमावहाय बिथांखौ नुनो मोनगोन। खेलाया ओरैनो खयथानिफ्राय स्टार्टिं जागोन? दा 2थानिफ्राय स्टार्ट जागोन खेलाया। दा ओरै नुसुमनो हाया खयथासिम जोबहैगोन मोनानि। बिदिब्ला गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम आंनि चेनेलनि गेजेरजों बेबायदिनो फंनैसो क्लियारिफिकेसन हरनायनि थाखाय। थेंक इउ से। अब्ला नायनानै लादो लोगोफोरनै बेफोरबायदि बानायबाय आरोना। बेयावनो खेलाया दसेनि उननिफ्रायनो नायनानै लादो लोगोफोरनै दासो फैलागासिनो दं आरोना मानसिया फैगोन। दाबो जेबो टाइम जाथ'वाखै आरोना। दा नायनानै लादो लोगोफोरनै बेबायदिनो भलिबल खेलाखौ नायनो मोजां मोनग्रा बिथांमोना बेबायदिनो दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बेबायदिनो सियारफ्राव जिरायनानै सारियाव दंजेनसै आरोना। बिथांमोना बेबायदिनो खेलाखौ नायनो रेडिल' दंसै। दायो लोगोफोर नायनानै लादो नै आङो दायो बेबायदिनो बेयाव भलिबल खेला जोबोद गिदिर जागोन। बेयावनो मोसाखावरि बिथांमोनाबो सफैनानै दङ नै बिनानावमोना सफैनानै दङ। दायो बिनानावमोना मा मा गामिनिफ्राय सफैदों आङो क्लियारै मिथिनानै लानि। नानि नोंसोरो मा मा गामिनिफ्राय सफैदों जेनेबा? लाइमुथि एरिया 1 नं फैबाय। दायो नोंसोरो बेयाव मोसागोन ने? आदसा ओरैनो मा मेथाइखौ मोसागोन जेनेबा? आजोलि सिखोला जोबोद मोजां। नोंथांमोना बेबायदिनो मोसालांबाय थानो हागोन आरोना। बेबायदिनो डेभेलप खालामलांबाय थानो हागोन। नोंथांमोना नायनानै लादो नोंथांमोननि मोसानायखौबो आंनि चेनेलनि दारैनो दसेनि उनावनो नुगोन आरोना। अब्ला गोजोननाय थाबाय नानि नोंथांमोननिसिम। दा लोगोफोर जोङो बेबायदिनो भलिबल खेलाखौ नायनो थाखाय बेबायदिनो सारियाव जिरायनानै दंखासै आरोना। माला जायो एकदम नेगासिनोसो दंखायो। सान्दुंबो नांलायबाय। ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनखायो आरोना भलिबलखौबो नायनो थाखाय। जोङो बेबायदिनो दाब दाब गामिफ्राव बेबायदिनो फुटबल मेट्सनि थाखायल' जोङो होयो। एक्सुवेलि जोङो बेफोरबायदि भलिबलखौबो होयोब्ला ओरैबायदि मोजां जायो आरोना। ओरैबायदि प्रेक्टिसबो जायो आरो देहानि थाखायबो गोजां बोथोरनि टाइम। नाइटआवबो दङ लोगोफोर नाइटआवबो दा मोनायावबो जागोन। ओमफ्राय दा 12थासिमावहाय फाइनाल जाहैया बिनि उनावबो जानो हागौ नङा सिगाङावबो जानो हागौ आरोना। निस्सय दायो जोङो बेफोरबायदिनो दाब दाब जायगाफ्राव बेफोरबायदि खेला होयोब्ला जोबोद मोजां जायो आरोखि आंनि साननायाव। दिनै जोङो बेबायदिनो गोबांथार गामिफ्राव जोङो नुयो जाहैबाय बेफोरबायदि भलिबल गेलेनायखौ एबा मेट्स होनायफोरखौ जोबोद खम नुयो आरो।
एक्चुअली होयोब्ला जोबोद मोजां जायो बेनिखायनो जोंनि जेसेबांनाखि गामि एरियायाव थानाय लाइमोनफ्रा बेफोरबायदि भलिबल खेलाखौबो होनो हागोन आरोखि दायो आङो चेनेलनि गेजेरजोंनो बेबायदि एनकारेजखौ होनाय जाबाय आरोखि अब्ला नायलांबाय थादो लोगोफोरा नायनानै लादो लोगोफोरनो ओरै खोला जोंनि गोथां ड्रेस गाननायानो जादों जाहैबाय लाइमुथि स्पर्ट्स क्लाब नोंथांमोना नायनानै लादो नै फारियै आरो बेबायदिनो ओरै साहाथिंजाय गोमो ड्रेस गाननायानो जादों जाहैबाय आमथिखा स्पर्ट्स क्लाब दायो बिथांमोना गावबा गावनि जार्सिफोरखौ गाननानै बेबायदिनो रेडि ओंखारनाय जाबाय नोंथांमोना बेबायदिनो आंनि चेनेलनि दारैनो नुलांजोबगोन Point to Laimuthi. Point. Is it cheer up kalam? Point to Amtika. Point 86. Point to Laimuthi, point 78. Point to Amtika, point 97. दायो लोगोफोर आङो नोंथांमोननो बेबायदिनो खेलाखौ कमप्लिटलि देखायजोबनो हानाय नंला बेनि थाखाय सरि आरोना लोगोफोर दायो आङो नोंथांमोननो बेबायदिनो लास्ट टाइमाव बेबायदिनो लाइमुथि बाजारा मा रोखोम आङो बेबायदिनो नोंथांमोननो बेबायदिनो भिडिअनि गेजेरजों देखायनानै आंनि भिडिअखौहाय माने बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर अब्ला फैदो बाजारखौ नायलांदिनि लोगोफोर गोबाव खालामालासिनो बाजारा मा रोखोम दायो नायनानै लादो लोगोफोर नै बेनो लाइमुथि बाजारा बेनो मेन बाजार नायनानै लादो नै बियो बेबायदिनो मोनसे समावहाय बेबायदिनो हाग्रा बारिमोन आरोना हादान फारामोन दायो बेबायदिनो बेयाव बाजार जाबाय नै नायनानै लादो नोंथांमोनाबो निश्चय मालाबानि समफ्राव लाइमुथियाव फैयोब्ला बे बाजाराव आरामसे बेरायनानै थांनो हागोन आरोना नायनानै लादो नै लोगोफोर बेफोरबायदि आरोना दा नायनानै लादो नै लोगोफोर लाइमुथि बाजारावबो बेबायदि ओरैबायदि गोथाव गोथाव जाग्रा बुगिनिया बुजिया फारसेनिफ्राय मोनजायो आरोना नायनानै लादो नै दखाना सारिगिदिं जेरैजोंबो दंजोबसै आरो बेबायदिनो बाजारबो खालामनाय जासै बेयाव गस्ला सि जोम आरो सेन्देल फारसेनिफ्राय मोनजोबनाय जागोन आरो फेसिलिटिफ्रा दंजोबो आरो नै नायनानै लादो नै बुगुनि बाजार गोथाव गोथावनो कटफोरा आइसिले दिदी रानीखाटा ना चिरां डिस्ट्रिक्ट रानीखाटा তেনেকুৱা দোকানখোৰাটো কয় বছৰমান হ'ল 30 বছৰ হৈছে কয় বছৰ 30 বছৰ না ঠিক আছে দে তেনেকুৱাই কাম কৰি খাব লাগে উপায় নাই কি কৰিম না দিদি দে বেছিয়া থাকিবি दा नायना लादो नै ओरै गासिबो बाजार जाजोब्बाय दायो आङो बाजार गोदानाव दं आरो गिदिंलाबायगासिनो बेबायदियानो आरोना लाइमुथि बाजार गोदाना दख'ना गोदान गोदानबो मोनगोन नै बबेनिफ्राय आब' रनिखाटा ने आच्छा मा दिनबा बाजार जायो बेलाय अनलि बुधबार सप्तायाव खेबसे ना दे आब' दे इउटुबाव मोनगोन दे एसके बड' ब्लग दख'ना बाजार ओंखाम जाबाय आब' दे बेनिफ्राय आरो सान थानाया बाजि